बेनो जाहैबाय कक'आ बिफांनि फिथाइ माने चकलेट बिफांनि फिथाइ चकलेटबो होननानै बुङो माने कक'आबो होननानै बुङो आरो दा ग्रोन ग्रोन थायनानै दं नै जा स्लिम स्लिम लथब लथबनो लावजें लावजेंनो ओरैबायदि मोजां आरो फिथाइया दा आंबो नायफैफेराखैमोन नालाय दिनै नायफैबाय फैनानै ओमफ्राय गोबां फुलिबो दंबावोसो नोंथांमोना लांनो गोसोब्ला लांनो हायो नैबे गोजानै नायदो। हेल' रायजोफोर दायो आङो दंफैयो आमटेका आमलाइगुरि गामियावहाय आङो बेयाव मानो फैदों मानोना कक'आ बिफांनि फुलि लांनो फैदों आरो आंबो चकलेट बिफां गायनायनोसै ओरैनो 10 दाल 12 दालसो जुदि नोंथांमोननोबो गोनांथि जायोला नोंथांमोनाबो मोनगोन ओमफ्राय आं एड्रेसखौबो खोन्थाखानोसै दे बबेजों हाबनांगौ न'आ नैबे मेन रड जाहैबाय ओरैहाय सोनाब बे सानजा ओमफ्राय ओरैहाय साहाजों ब्रह्म मन्दिर मोनसे दङ ओमफ्राय बिनि साहाजों बाथौ मन्दिर ओमफ्राय लामाया नैबेजोंहाय हाबनांगौ आरो नैबे सिसि ब्लकजोंहाय ओरैहाय खोला मोखां थांनांगौ आरो बे सिसि ब्लकआ जोबहैबायथाय बेनोसै आरो फुलि फानग्रानि न'आ ओमफ्राय फुलि फानग्राया सोर मिथिगौ जोङो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा कमेडियान एक्टर बेरफुं महिलारि दा बिथाङा कक'आ फुलिबो फानो आरो बेखौनो जोङो नोंथांमोननो देखायनो थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो दा फैयै फैयै सफैबाय जों बिथांनि न'आव बेनो जाहैबाय नै फुलियाबो बेनो थाजोबखायो आरो जेरावनो ओमफ्राय दा बिथांनिफ्राय फंनैसो जोङो मिथिना लागोन बेनो जाहैबाय कक'आ फुलि गासैबो नायदो नै चकलेट बिफां जायफोरनो नांगौ बिथांनियाव मोनगोन नै आं बेरफुं महिलारि बियो बिथांनिनोखा ओमफ्राय नोंनिफ्राय फंनैसो बुंहरदो रायजोफोरनो फुलियाथ' बेनो नुबाय चकलेट फुलि कक'आबो बुङो बेजों माने माबा बानायनाय जायो चकलेट बानायो चकलेट प्लास बे माबाया बे चकलेट एसे दामि दामिफ्राव बे किटकाट मान्स बेफोरबायदि गोसोम गोसोम होनाय केकफ्रावबो नुलायोना बे गोसोम बेनि बेगरजोंनो बानायनाय जायो आरोखि बेजोंनो बानायो औ आरो क्रिमबो बानायो माने आरो दाथ' नोङो बे गथ'फोरनि पेकेट मेथाइफ्रावबो माबायो एसे लुलायो बेनि औ ओमफ्राय प्लास ओमफ्राय माबा पेप्सिबो फिसा फिसा पेकेटनि दा बानायो आरो बेजों माने बियो सोरबा सानो आरोखि बेखौ माने गायनानै ओरैनो माबा प्रडाक्टआ सेल जानाय नङा नामा बिदि होननानै खिन्थु बिदि नङा माने प्रडाक्टआ नोङो माबा थाङो आरोखि बियो नों रानिं सोलिनाय बुस्थु नालाय नोङो चकलेट बुस्थुफ्राथ' नोङो रानिं माबा सोलियो नालाय थायनायाबो 12 मास थायखायो नामा 12 मास थायो बियो 12 मास थायो माने 12 मास बिबारानो थाबाय थायो ओमफ्राय माने नोङो माखासेया देरग'गोन माखासेया फिसा थागोन बिदि थायो आरोखि 12 मास बिबार गुदिनिफ्रायनो थायो बे लेरख' बिफां दंना बिलाइआबो बेबायदिनो हाङो ओमफ्राय बे लेरख' बिफाङाथ' नोङो गुदिनिफ्रायनो थायोना बेबायदिनो थायो औ दालाय सिमहालागै फुलिया नायदो फुलिया नोंसोर रेटआ माबानिफ्राय मोनगोन 40निफ्राय 60सिम दं आरोखि हाइट लानानै कक'आ बिफांनि फुलि चकलेट बिफां बेजोंहाय जानाय लोंनायनि गासैबो प्रडाक्ट बानाय जायो आरो लोगोसे क्रिमबो बानायो मोखां फुनग्रा औ ओमफ्राय दा माब्रै हरो बेखौहाय एसे खोन्था हरदो बेखौ हरनायाथ' बेनि प्राइसआ 40निफ्राय 60सिम दं हाइट लानानै हाइट आरो बेखौ पाब्लिकफ्रा माने रायजोफ्रा माबा नाङा आरोखि दाउट जानाङा माने बे बुस्थुआ माने आं केरेलानिफ्राय बेगर बिहरनानै बानायनाय आरोखि केरेलानिफ्राय माने बिफां बोरायनिया साबसिन जायो नालाय नों गयफोरखौबो जेरै नों गय गोरलै थाइजेननाय फिथाइफोरखौ फुलि बानाया बे रोखोम आरो बियो एटलिस्ट नोङो बियो माखासे बिनिफ्राय हाइटसिनबो दङ ओमफ्राय बे हाइटसिना माने नोङो आरामसे माबायाव 2-2.5 बोसोर नोङो जोथोन लायोबा आरोखि मोजां नों गायनाय समफ्रावनो हासारफोर होयोबा गोबोरखि हासारफोर जेनेबा नों बिदि हासार होयोबा नोङो बोसोरनै नङाबा नोङो माबासिमाव आरोखि 2.5 बोसोरसिमाव आरामसे थाहैगोन बियो 100% थाहैगोन जेबो दाउट जानाङा कन्टेक्ट खालाम स्क्रिनाव नाम्बारखौ होना होदो आंनिखौ आरो गोनो गोथो जायोबा फन खालामनानै सोंहरनो हागोन गोजाननि मानसिया डिलिभारि अनलाइन बिहरोबा डिलिभारि अनलाइनाथ' बेबायदि नोङो बुरजा बिहरोब्ला जेनेबा अबेबा बाक्सानिफ्राय बिहरदों सोरबा उदालगुरिनिफ्राय बिहरदों बेबायदिया माने नोङो जेनेबा सासे मानसिनिखौ जोङो थांलाय फैलाय हैनो माबा एसे खस्थ' जायो थांलाय फैलायनो ओमफ्राय जोङो लिस्ट लायो आरोखि लिस्ट लानानै जों बुरजा जाबायबा खनसेनो माबा खालामनानै हरो आरोखि बासफ्राव जोङो कार्टुनाव जाबना हरफायो नङाबा नोंसोरो आरो फैनायाव बारासो खरसा थाङो फैनायाव नोङो गैयाबा नों एथ' गोजाननिफ्राय गारि लाना फैनाय मानाय नों थांलाय फैलाय बांसिन खरसा थाङो बेयाव हरफाबा एसेबाबो बासायो आरो दा बिदिनो रायजो राजा नोंथांमोननो जायफ्रा बे बिफांखौ गायनो सानदों स्क्रिनाव नाम्बार होखादों बेयाव कल खालामनानै कन्टेक्ट खालामबानो जाबाय वाट्सएपआव SMS हरना दोनबाबो मोनगोन गासैयावबो एभेलेबल आरो फुलिया दान नांगौ होनब्ला दानाबो मोनगोन बेबायदि
बे बुस्थुआ आरो नोङो मोनसे बिनि प्रफिटआ माबे जेनेबा नोङो बेखौ इन्टारक्रपिं माने सिङावसो गायो नालाय बेखौ नों रबार बिफां गय बिफांनि सिङाव बिराद मोजां जायो बियो माने साया मोनबा साबसिन जायो आरो नोङो गय बिफांफ्राव नों गयनिबो फैसा मोननाय जायो नोङो बोसोराव आरो नोङो बेखौ बेथ' नोङो रानिं फिथाइ थायो हिसाबै नोङो थाब थाब मोनबाय थागोन बिनिखौ आरोखि ओमफ्राय नोङो गयनिबो मोनहैबाय प्लास नों बे हा खालि थानायाव ओरैनो दोनस्लायस्लाय बेयाव मोजां नोङो फैसा इनकाम खालामनो हागोन आरोखि सोरबा सोरबा पाब्लिकफ्रा बेखौ माने रायजोफ्रा माने ओरैबो सोंलाङो आरोखि जेनेबा नोङो बेखौथ' दा बिराद लाम मानसिफ्रानो गायसावबाय बिराद मानसिफ्रानो गायगासिनो दङ माने गायनानै उनफ्राव रेटफ्रा खम जागोन नामा बिदि होननानै सोंलाङो आरोखि पाब्लिकफ्रा ओमफ्राय बेबायदि नङा नोङो रेटआ मालाबा बिनिया खम जाया माने नों बेसिबां गायगोन बेसिबां नोङो मार्केटआ साबसिन जागोन मानोना नोङो बिनि फिथाइखौ कालेक्सन खालामनानै नोङो बाहेरायाव साप्लाय हरनो हागोन बाहेरायाव साप्लाय हरनो हानाय लोगो लोगो नोङो दामा अट'मेटिकलि नोङो बारायोसो आरोखि खमाया माने नोङो दा जोंनि दा एथ'बां गैयाना नोङो बिफां दा बिसिबां गायदों इसिबां मोजां आरोखि बयबो गायनानैसो लानांगौ होमबा नोङो बेयावनो प्रडाक्ट खालामनानैबो नोङो पाउडार बानायनानैबो खनसेनो हरजायो बाहेरायाव साप्लाय खालामना हरजायो आरो बे बुस्थुआ नोङो अबेबा मोनसे एरियायावल' सोलिनाय नङा नालाय वालावनो सोलियो बियो जेरावबो नोङो आरो जोंना मोजाङा जाहैबाय जोंना आसामाव जायो बे बिफाङा नोङो सोरनाबाथ' नोङो बे अबेबा जायगायाव नोङो बिफाङा जाया आरोखि जोंनियाव जायो बिराद मोजां बियो आरो सोरबा दाथ' फिथाइ थायनायखौबो नुखाजोब्बाय जोंनियाव जानायखौ बेनो लांफै नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जेबो दाउट जानांगौ गैया आरो दाउट जायोबा सोंहर बिदिनो गोबां माहाजोनफोर दं नालाय गय बागान गोनांफोर दा बे गय बागान सिङावहाय गायनानै दोनोब्ला माने गय फिथाइनिबो मोनबाय बिनिबो मोनबाय डाबल इनकाम जागोन आरोखि बेनिखायनो जायफ्रानाखि गिदिर गिदिर गय बागान दं नोंथांमोना लांफैदो आरो गय बागान सिङाव गायदो ओरैबायदि मोजां आंबो गायहैबाय दाखाल लांनायनानैहाय आरो गायबावगोन लांफैग्राफ्रा आरो गोदानै इयावहाय फुलि जावायगासिनो दङनो माने बेगर सोगासिनो आरो दाइखौ सोखांजोब्बाय ओमफ्राय इयावहाय दा सोगासिनो दंबावो दिनै देवबारबो अमाबैसाबो जाबाय ओमफ्राय दा नै बेखौ दासो सोगासिनो दङ आरो ओरै हाजिराफोरबो दंखायोनो ओमफ्राय बेगरनालाय मैथो हाब्रुआव नायनि बेगरना माबायदि जायो ए हाब्रु फुनांगौ ने गिदिर गिदिर नामा बेगरनालाय थान्दा थागोन ना आरामनो बुरजा लानो दैजों गलायनांगौ ने बुरजा लानो बे जाहैबाय चक्लेट बिफांनि बेगर हा सोगासिनो दाबो